थेमा जादों नामा आंना न'आव थांना फैनाया आगैजों थाफाना फैनाया खर'आनो मानसिदों थेमा जाबाय बायदि मोनदों आं खर'आव एक सान्दुं गोसायाव माननायानो हालां थानो निम बिलाइसो देना लानांसिगोन आं बे थेमाया थैगोन खोमा दंबाबो। ओंखाम सङाखै पदमा? हो मादै नों? औ आंथ' र' मा फुद नुनाय बायदि खुगासिनो थाखो नोंलाय मा एसे बादावखौ नोंलाय आंखौ नुनानै फुद नुदों नामा? आंखौ फैनायखाय फुद फैनाय बायदि मोनदों नामा नोङो? नङा मादै माने नोङो हरखाब नुजाबायना बेनिखायसो आङो बादावबाय आरो नोङो फन खालायाखै मादै फैगोन होननानै? खालायासै आं हरखाबै फैबाय खालायबाबो नोंसिना मालाबा फनानो नाङा सोरबा मालाबा फनखौनो हमा फैबाय आं डाइरेक्ट बेबायदिनो। मा जागोन दा आब' थिसियाथ' न'आवनो दंलै मादैया नुब्ला बेसेबा नांलायसिगोन खोमा रायगोनसो खोमा माथा बारहुंखायाबो गैया मा खालायनो दा आङो बिया मादैयाबो खोन्थायालासिनोसो फैबाय आंसो दोखो दोखो जाजासिगोन दा मा खालायनो दां। मा सानाबसोखौ ओंखाम संखानाय दंना गैया उखैनाय मोन्दोंमोन आं एसे जागौमोन। दङ एसे दङ। बारहुंखाया दंना न'आवनो? ने बेरायनो थांदों सकफोराव? मिथिया आङो। पदमा आंनो निम्बु रोसि एसे बानाय। बारहुंखायाबोसो दा बारदावगोन आंखौ नुब्ला फैगोन होनना बुङाखैमोन आङो। आंलाय दानसोरांखौ सिगारेटफोरबो जेबो सोबा बायदिसो मोन्दोंमोन सिगारेटबो सोबलाय बियो बेबायदि बिसिनायाव एसे खोमाना दोनलायदों आरो बियो सिगारेटखौ। नङा सोबनायाथ' जेबो नङा जेनेबा गावबा गाव गोसोसो गावहा सोबोबाबो गावनिसो गोसो आरो जेनेबा दोननायाबो बिसिना सिङाव दोननायाबो बिदिनो मा बुंबावनो दा जेनेबा राजायाबो बख'ना लांबाय खालि बुंनाङामोन आरो बियो बेफोर बुस्थुखौ मोजां होननानै। औ बेफोरखौ फोरोंनाय बायदि जायोना गथ'फोरनि सिगाङाव बेफोरखौ बुंनाङा बियो। सोबदोंमोन नामा सोबनाय नामा राजाया? सोबाखै सोबनायालाय। आयै नोंबो एसे बुजायलाय अख्रांखौ आंनि खोथाफोरखौ बारा लानो नागिरा बे खोनासंनो नागिरा। औ बुजायगोन र' आं एसे। मानोबा बेफोर खामानियावसो मानसिया गाज्रि खामानिफोरावसो आगान सुरनो नागिरनाय बायदि खालायबाय थायो। जेबो नङा दे जेबो गाज्रि खामानियाव आगान सुराखै बियो दालाय मिन्थियाना बियो खोथाफोरखौ बुस्थुफोरखौ बारा मिथिया दा उन्दैयैनो दङ जेनेबा मोजां गाज्रि हमनो हाया जादोंना बियो देरदोंबाबो माने खायसे बाथ्राफोरखौ मोनथिस्लाब हायाना आरोलाय फरायनायाबोथ' मोजाङानो माथो। औ फरायनायालाय मोजाङानो र'। जेबो जाया टेनसन लानाङा नोङो बेफोरखौ सानबाय थानाङा। नङा आं माबा बेखौसो टेनसन मोन्दों आयै बेफोरखौ लुबैदोंमोन नामा एबा सोबनो मानो जानो गाज्रि जिनिसफोरखौ बेफोर गाज्रि लामायावसो थांनो सानगासिनो नामा एबा? नङा दे सानाखै बियो माबाखायसो मोनबाय नालाय गथ' मानसि ओरैनो नायबाय आरो एसेबां गाज्रि जानायबा सानायमोनब्ला बियो सोबगौमोनानो बिखौ नायबायल' थानाय नङामोन। आं दानसोरांखौ सिगारेट सोबै सेंग्रा बायदिसो सानदोंमोन बेबो सिगारेट सोबलायो मानसिखौलाय माथो सानसेबो मोनामनाय मोनथारा आङो। सोबनोबो हानाय सेंग्रा मानसिना गावबा गावसो गोसो मा बुंनो दा जोंफोरबो। आं थेवबो बेफोरबायदि न' सिंफोराव बेफोरबायदि सिगारेट सोबनाय मानायफोरखौ आं बांद्राय सुखुनाय मोना मानोना नोंसा बाबायाबो सोबखाया नोंसा बिहावा सोबा आरो जोंहा गुथालाबो बेफोरखौ लाखायामोन बेनिखायनो आं बेफोर बांद्राय खालामनायफोरखौ आं सुखुनाय मोना। आंबो सानाखैमोन दानसोरांखौ सिगारेट सोबो होननानै। बुंनो थांब्ला आंबो सिगारेट सोबोला रागा जोङो। सोरबा सिगारेट सोबो मायो नोंसालाय माथो जादों? बेफोर गावबा गाव गोसोसो सिगारेट सोबब्लानो मानसिया गाज्रि जायो नामा? जों गाज्रि होनना बुङाखै डाइरेक्टलि बुङाबाबो इनडाइरेक्टथ' बेखौनो बुजायदोंना बुजिनो गोरों मानसिया बुजिखायोना नों मा बुंनो नागिरदों। दे जाबाय दे जेबो नंला बाथ्राफोरखौ फोलावनानै गिदिर खालायनाङा नुदोंमोन सोबदोंमोन मोनबायमोन गैला आरो जोब्बाय खोथाया बेखौनो आरो मानो फैबावदों नोंलाय बेफोर खोथाखौ रायज्लायनो आरो जोंलाय अबावलाय दानसोरांखौ गाज्रि होननानै बुंखो जों खोथाखौ बुंदोंसो बेफोरबायदि खालायनाङा गथ' मानसि जासेनो बेबायदि सिगारेटफोरखौ होलाबायना देखायनाङा बेफोरखौसो बुंदोंना। बेयालाय मानोथो उन्दै गथ' जानानैलाय बेफोरखौलाय इन्टारेस्ट खालायनांगौ बेफोरखौलाय मानोथो नायथिंनांगौ सोरनाव मा दङ सोरनाव मा गैया सोरनावबा दङ आरो बेफोरखौलाय मानोथो लांनांगौ बेलाय बेनोथ' अख्रांनिबो गोरोन्थि जाबाय आरो सोरथो नुनाय दानसोरांखौ सिगारेट सोबनाय बे सिगारेटआ बिनि नङाबोथ' जानो हानाय ना आंलाय माथो बेखौ सोबनायखौनो नुवा आरो माथो बेयो सोबा होननानैसो बुङो आंलाय माथो बिजों एसेबां जेनेबा बेरायनाय मानाय माथो बाबानि दखानावबो माथो सानसेबो बाबायाबो सिगारेट सोबनायखौनो नुवानो बेखौ जेनेबा गाज्रि बुस्थु जाया गथ'आ होननानैसो बुङो माथो नोंसोरलाय माथो सिगारेट सोबनाय नुदों बे जेबो नंला दे खोथाखौ बेयावनो फोजोबदो बांद्राय गोरोब फोलावब्ला आरो दानसोराङाबो गाज्रि मोनगोन आं बेखौ गाज्रि मोनजानायखौबो लुबैया आं आरो खोन्थाखाबाय बेनि सिगाङाव बेफोरबायदि जेबो गथ'फोरनो जासिनांला होननानै आरो दा बेफोरखौनो रायज्लायनो खोनाबाय थाबा बियो गाज्रि मोनगोन ना बाथ्राखौ फोलावबाय थादों होननानै
सोर फोलावदोंखाय नोंसो फोलावदों बाथ्राखौ जोंखौलाय अबावथो फोलावखौ नोंसो बुंथिंदों जेनेबा नोंसो आइनि सिगाङाव बुंबाय आंनि सिगाङाव बुंबाय आंथ' मिथिखादों आरो बयनिबो सिगाङाव नोंनो बुंगोन आरो आंलाय मानो बुंनो जोंफोर फोलावखाया जोंहा न'नि मानसिफोरा बेबायदि नंखाया दे जाबाय दे बांद्राय जाबाय नामा नोंनाबो थांदो अबाव थांनो ओंखारदोंमोन थां आंहा दा मोनसे बुंनो नागिरबा आंना बांद्राय जाखायो दे आं बुंनायफोरखौ बांद्राय मोनखायो नोंसोरो सिख्रिया दा सिगांनि माबा जेनेबा बेबायदि खोथा बुंब्ला जायखिजाया माबोरैबा खालायो दे आं थांसै औ दे बारहुंखा मादै बारहुंखा मादै फैबाय नों मा खालाय फैदों बेयाव नोंखौ बुंदोंमोन माथो आङो जोंहानाव फैनाङा होननानै नों मानो फैदों जोंहानाव माने मादै आं मा माने मादै सादै जेबो गैया बेयाव आरो मा खालायबाय थादों नों आंनि न'आव फैनानै मैगं सायफैबाय थादों ओंखाम जाना थांनायनि थान्दा मारिदोंमोन नामा नों सानदोंमोन नामा जोंहानि न'आव आं गैया आंनि फिसालाल' दङ रावबो गैया इन्जय खालायगोन ओंखाम जागोन खाना जागोन बेफोरखौ सानदोंमोन नामा नोङो आंनि न'आव बेफोर साया आरो हाया आं थाजासिम बेफोरखौ दा सानसै सिख्ला बेफोरखौ दा सानसै नङा माने मादै दासो सानखांदों ना आं गैयाव नों फैबायसो थादोंमोन नों दासो दिनैसो फैदों ना दंखायो नों फैबायसो थादोंमोन नामा नोङो हरसो थायो नामा नोङो हर थाफैदोंमोन नामा नों आंनि न'आव आं गैयाव जानला मानला मानसिफोरखौ आंनि न'आव फैजानायखौ आं मोजां मोना दे आरो आं दाखालिबावनो नोंखौ बुंखादोंमोन जोंहानि न'आव फैनांला होननानै अबाव बारहुंखाया आं बुंखादोंमोन आं गैयाव जानला मानला दा खालायो होननानै आं गाज्रि मोननाय खामानिखौ मावनाङा होनना बुंखादोंमोन आं अबाव बारहुंखा मिथिनायब्ला दहायनो थांसिगौमोन मादैखौ फैगोन होननानैबो मिथिला दा रागा जोंबाय आंनि थाखाय बारहुंखायासो रायजासिगोन खोमा दा आं माबा थांसै आब'थिसा औ पद्मा दा मा बुंनो मा खालायनो नोंसा मादैया फैबाय दस' आं थांसै दे गिनाय मोनसोबाय आङो मानसिया रांखिंथार आं गिनाय मोनसै आङो बे मादैखौ गिसै आं बारहुंखा बिमा मादैखौ आं थांसै दे नों होनबा जोंहानाव थाहैथ'दो आब' दा मादैया मायबा मा बुंजादों आदा बारहुंखानाबो फना नायाखै नों जोंहानाव थांनो थाहैथ'दो दा आं न'आव खोन्थाहरगोन दे आगैनो नों रायज्लायहरगोन आङो नों थांबाय थाग्रो नङाबा दा मा बुंनो मा मानो जासिगोन आङो आदा बारहुंखाजोंबो रायज्लायनो हायाखै मा बुंनो आङो नोंखौ आंबो मिथिलायलाङा आं मा होनो थांदो जोंहानाव थांदो नोङो आं जायखिजाया बुंगोन आब'थिसाया बै दै गांदोंमोननो इखिनो फैदोंमोन लामाखिनो दै लोंनो होननानै हाबलांदोंमोन होनना बुंगोन आङो दे थांदों माबाफोर दंबा आङो दायो हरफागोन दे आइया फैगोन थाङाबो थां मानोबा आंनावबो जेबो राव गैया आं मा होनना थगायनो मा बुंनो आं आरो मायबा बुंफ्लांबा आदा बारहुंखाया रायजागोन थाङाबो थां दे होमब्लालाय आं थांसै मा बुंनो मा मानसि जाबाय नोंसोराव थांसै आं थांथ'नोसै गासै मोना दे नोंसा आगैखौ फन खालामनो गासैखौबो मोजां खिन्थाबानो जाबाय थांसै आं मायबाफोर बुस्थुफोर दंबा नों सोना दोनबानो जाबाय नोंसा थांसै आङो गिनाय मोनसै आं मा बुंनो मा मानो जासै बे हिन्जावखौ रांखिंथार थाबदो नोंसा आगैखौ फन खालामना खिन्थाहर मायबाफोर दंबा सिरि सोना दोन थां आं नोंनि बुस्थुफोरखौ नोंनाथ' जेबो बुस्थु गैखाया थानायफोरखौ आंनि सानगोन आरो मायबाफोर दंबा आं सोना दोनगोन दे थाङाबो माबोरै थां बे हिन्जावआ बेसेबा रांखिनि मादैया खोन्थानाबो फैया माबा रायनोल' रोंथारगौ मानसियानो रांखिनि खिन्थाना फैनो हाया आरो बियो अबाव थांखो बे सिख्लाया अबाव थांखो सिख्लाया माने बे आब'दिसा मादै बियो माबासो दैसो लोंफैदोंमोन दै लोंफैदोंमोन बेना खालि जोंहानाव फैनानै बे दै लोंफैनायानो नामा खर' गिजना गोग्लैगोन जोंहानाव फैनानै दै लोंफैगोन बेल' नामा बिनि खामानिया गुबुन न'खर गैया नामा बिया खालि जोंहानावल' फैदों बेफोरबायदि मानसिफोरखौ जोंहानाव फैबाय थानो नाङा दे आं बुंखाबाय फटमा किटु रायजागोन नोंसोर आंजों आरो बारहुंखाया अबाव जानला मानला सिख्लाफोरखौ बेयाव हाबनो होबाय थायो जानला मानला मानसि हाबनो नाङा दे नोंसोरसो जाला र' आङो गेटआनो सैमा गिदिरसो फिसिगोन र' आङो जार्मान सेफार्ड सैमा मानै माथाम एखे फिसिनानै गेटआवनो दोनसिगोन आं सैमाफोरखौ फिसिनानै जाहाथे जानाव जानला मानला सिख्लाफोरा हाबनो हाया साला आंनि फिसालाफोरखौ र' फसायनो माबानो बेयाव दै लोंफ्लानो माबाफ्लानो हाबफैयो आंनि फिसालाखौ नुनायखाय जानला मानला एक सैखाङासो आङो नङा दे पद्मा एबारनिफ्राय जानला मानला मानसि हाबनो होनाङा दे सोरखौबा दै लोंनो फैब्लाबो दै गैया होनना बुंखानो जाबाय हाजार मानसि दोङो लामायाव दखान दङ मा दोङो जोंहानावसो दै गांगोन जोंहानि लामाखौ मोनब्लासो दै गाङो मानसिफोरा माबायदि बाल मादैया गोसोआनो सेवथारनाय मायबा दै लोंनो फैबाबो गाज्रि मोनो माबा जेनेबा दै लोंनो फैयाखै दिनै आब'आ थेवबो बेबायदि बुंथारो साननाय हनायानो माबायदिथार मादैना
गाज्रिथार माबा सैमा खिनो मानसि अरनो होनो जानला मोनसे रांखिथार मानसियानो माबा मादैयावसो सान्थि दंमोन दा फैनानै रांखिनि गाखोबाय थासिगोन बियो बे मादै गैयावसो मोजां मोन्दोंमोन आं थानो दा मादै फैनानै आब'आबो थांनांबायना आब' दिसिया आंहा लोगो सासे मोन्दोंमोन दा आरो आदा बारहुंखानाबो फन हराखै बेखौबो आंखौसो दा रायजालायसिगोन जेनेबा दुखु मोनदों आरो आं नोंसिनि बाजैखौ एसेबां रेसपेक्ट खालायखायो बियो आंखौ एसेबां खोथा खोनासंहैबाय माने आं दुखु मोनदों आरो बेनिखायनो आं बिनि बिफंखौ मा सोलोंखो फोरोंखो जेनेबा बे सिगारेटखौलाय बियो मानोथो लाना थांनांगौ जाखो दे नोंसो बाजै होननानै स्लेब खालायसोयोमोन मोनथिबाय दा बिनि आखला माबायदि बेबायदिनो बियो बेनिखायनो आं सुखुवा जानला मोनला दाय होसोयो आइ नोंलाय माथो दानसिरां सिगारेटखौ जेनेबा आं सानसेखालि सोनायाव नों सोबा होनना बुंदोंमोन माथो सोबनायालाय सोबा सिखिरि माने थेवबो माब्लाबा टेनसनाव थायोना आं एक्सुवेलि सोबाथ' आं सोबना नायनो होननानैसो आङो थारमाने लाबोनाय नायदोंमोन आरोना माब्लाबा बिराद टेनसन मोनो आङो हर गेजेराव बिमा बिफानि खोथा सानब्ला न'नि खोथा सानब्ला बिराद टेनसन मोनो आङो माब्लाबा हर गेजेराव सिगारेटफोरखौनो सोबलाबायना दोखो सोबनानै थैलांगारनोसै नामा बेबायदि माने टेनसन जानानैसो आङो बेफोरखौ साननानैसो आं सिगारेटफोराव माने लाबोदोंमोन आङो आं बुजिखायो नोंखौ आरो आङो गेजेर सोबबाबो जेबो मोनखाया आरो सोबनाय सोबि नोंसो गोसो नङा होनबा बिसोरलाय एसेबां गाज्रि मोननांगौ माखो जाखो आरो सोरखौबा फोरोंलायनांगौ नामा सिगारेट सोबनोब्ला गावबा गावनो सोबगोन आरो बिनि फंबायाबो सोबगोन आरो बेखौसो जोंखौसो दाय होसोयो नोंखौसो दाय होसोदों आंनि सिगाङावबो जानला मोनला खोथा बुंनानै नोंखौ लागायदों आं बिराद रागा जोंखादों बेनिखायनो मानो जानला मोनला खोथा बुंनांगौ दे जेनेबा आं नोंखौ बुजिबाय टेनसन जानायखाय जेनेबा टेनसन जानायखाय सिगारेटफोरखौ मालाबा गेजेर सोबनो माने नागिरो बेबायदि टेनसन मोनब्लासो बेफोरखौथ' बे हाबिलाया बुजियाना बियो बे जानला मोनला साननानै मानसिफोरनो लागायथिंजोबगोन औ आंबो बाजैखौ बिराद मोजां होननासो सानमारदोंमोन सिखिरि हाबिला बाजैखौ नुनायाव बेबायदि मोनाथ' नाथाय सिं देन्जारथार आरोना देन्जारथ' नाथाय नोंसा बाजैयाल' जेनेबा देन्जारबाबो जेनेबा नोंसा बाजैखौबो लागायनासो होदों खोथाफोरखौ बे बारहुंखा होननानै बुंनाया बे बारहुंखा होननाय सेंग्राया मा मोनफैदों नोंसानाव मा जामारो एक्सुवेलि बियो नोंसानि आलासिथार नामा बेयो बाहागि नामा नङा जेबो बाहागि नङा जेबो आलासिबो जाया बिसोरो गाज्रिखा बिसोरनि खानदाङानो बंस'आनो गाज्रिखामोन बिमा बिफा बिबौ गासिबो जोंहाखौ बुथारजोबनो नागिरदोंमोन आबैया खिन्थाबाय थायोना गाज्रिखानो बिसोरनि मानसिया मानोबा लाबोदों बाबायाबो जोंहाना बांद्राय गैखायो बिसोरनि थाखायनो मामा जालांदोंमोन आगोलो आबैयाथ' रागा जोंखादों बे बारहुंखाया थांबाबो जायो आंबो सुखुथारा जेबो आलासि जाखाया माला थांगौ आं बेखौसो सानबाय थादों औ बांद्राय देखायो आरो बिराद धोनिनो माथो धोनखौ सम्पतिफोरखौ लानानैनो बांद्राय देखायो नामा बियो बिराद इग' माथो लेबेलथार माथो होबाबो मोजाङै माथो होनो नागिरा माथो फैसाखौ लानानैनो बांसिन लेबेलखौ माने मानिबासो फैसा धोनि आरो धोनिल' जाबानो जागोन नामा मानसिफोरा आखल गासिबा मालायनि सिगाङाव बेफोर धोन सम्पतिनि लेबेलफोरखौ देखायनांगौ जोंफोरनियाव सोलिया बेफोरो गावबा गावनि फैसा गावबा गाव लानानै लेबेल देखायनांगौ जोंनाव फैनानैलाय मानो लेबेल देखायदों नों मा माथो होदोंमोन रायज्लायदोंमोन बिजों बारहुंखाजों औ सिखिरि आं माथो होदोंमोनथ' ओरैबायदि लेबेल आंखौ माथोखौनो होआसै मिथिबायना मार लेबेलखा आंथ' बक्सिंसो मारिनानै लुबैदोंमोन आं बांद्राय देखायनाय मानसिफोरखौ सैखाया एखे खुगाफोराव सौना होनो लुबैदोंमोन माथो होदोंमोन आं बिखौ माबोरैबा खोनाया बायदि थानानै आंखौ नायहेबनानैसो थांदों नंगौ एसेबां बिदि जोंहानि न'आव थानानै बिहा एसेबां लेबेल देखायफैदों मालायनाव आलासि जाफैनानै र' आं बाबानो खिन्थाना होगोन र' बाबाया खोब मोजां मोनसिना बे बारहुंखाखौ खिन्थाना होगोन र' आं बाबानो लागायना होगोन नों माथो होदोंमोन ना नोंबो रायज्लायाखै ओमफ्राय नोंखौ नायहेबदोंमोन र' खिन्थाना होगोन आं बाबानो बे फाग्लिनि सिगाङावबो जेबो खोथाखौनो बानायना बुंजाया खालि खिन्थागोन मायबागोन सोंगोनल' नाङा सिखिरि नाङा दा खिन्थासै है बेफोर मानसियालाय मा जोंनि थाखाय जेबो नङा आरो लेबेल देखायबाबो देखायाबाबो बिसोरलाय आलासि महरै फैदों गाबोन थांगोन माथो खिन्थानाङा बेफोरखौ आरो खोनाब्ला एसे गाज्रि खोनायोना नोंसा बाबायाबो मायबा सानगोन अबावबा आंखौसो नाङा दे ना खिन्थानाङा दे प्लिज आयौ नों बिसोरखौनो गिदों आरो नाङा गिनायनि खोथा नङा जेनेबा नांज्लाय खमज्लाय जायो आरोना गाबोन थांगोन ना बेलाय मा मानसि जोंफोरनि थाखाय जेबो नङा बियो
दालाय खिन्थाला दे आरो सिखिरि आं फंसे खोथा नटिस खालायदों नोङो रागा जोंना आरोना जेनेबा गाज्रि जेनेबा आं बुंनो ना बुङा सानबायसो थादों नोंनि सिगाङाव मा खोथा बुं मा गाज्रि मोनोथाय बे बारहुंखा होननाय सेंग्राया नोंसा बाजैजों माबा सिथाबबाय थायो माथो सिथाबगोनानो आखलफोरा मोजां नालाय जोंहा बाजैनाबो बेनो सेंग्रा सासे नुब्ला मिनि मिनि देखायनाय आरो सेंग्राफोराबो बेखौसो फसायोना मालाय सुन्दरि नालाय सुन्दरियालाय सुन्दरि र' बेनिखायनोथ' आंबो फाग्ला जाफ्रामदोंमोन नों मा सानो जेनेबा बारहुंखाया एसे माबानाय नामा नोंसा बाजैखौ नोंसा आदायाबो गैया बेसेरा अबाव हाग्रा बंग्रायाव मा जाहैखौ नाथाय नोंसा बाजैयाबो आरो बिजोंसो सिथाबबाय थानो नागिरो ने माथो खालायबावनो आदानानो खाफाल गाज्रि बेफोरबायदि मानसिफोरखौ फोथायनोबो हायाना सोरबा सोरबा जाबाय थायो मा सानो मा मायो ओरैनो केरेक्टार लसखा साननोबो हानाय बेफोरखौ मा मानसिखौ दा नंगौ मानसिखौनो आङो माबा आखल गाज्रि नुखाथारो बे बारहुंखाखौ माबा बुन्दादासो नुयो हिनजाव बुन्दादा औ आंबो नुदोंरा बिखौ बाजैजों सिथाबाय थायो माबोरैबा मिनि मिनि रायज्लायबाय थायो खाथियाव थांनानै गुन्दास खोमा बिबो नै गथ'नो गाइखेरखौ दौदो 1 घन्टानि बांद्राय जाबाय नालाय आरो बिमानि फार्स्ट गाइखेरखौ गथ'आ मोनजानांगौ माबोरै दौदो गारामा रानखांबाय बेयो गथ'आ नै नार्स बेयो आंनि गथ' नङा बेयो आंनि गथ'आ हौवागासो जोनोम जादों मा खोथा बुंदों नोंलाय प्रेसार उथिबाय नामा नोंलाय चेक खालामनांसिगोन नोंखौ जेबो प्रेसार उथियाखै आंना नार्स बे फिसाजोआ आंनि फिसा जानो हाखाया आंना फिसालासो जोनोम जानो गोनांमोन फिसालासो जादों नोंसो सोलायदों आंनि गथ'खौ जानला मानला खोथा बुंनाङा दे आंनि सिगाङाव बुंबाय डाक्टारफोरनि सिगाङाव बेबायदि दा बुंसिखा होखारहरजाखागोन मिथिखा केस जागोन होथों आंखौ केस होयो मा होयो आं मिथिखागौमोन आंना फिसालासो जोनोम जाथारनांगौमोन फिसाजो नङा बे गथ'आ आंनि नङा नोंसोर थगायना लाखिदों नोंसोर सोरनोबा फिसाला गोनां मानसिनो सोरनोबा फानहरबाय सोलायबाय खोमा नोंसोरो आंनि फिसाखौ नोंसोर सोलायदों नोंसोरो बे आंनि फिसा नङा बे फिसाजोआ नाङा आंनो बेफोर फिसाजोखौ नाङा आंनि नङा बे आंनि फिसा नङा जाय आंनि फिसा नङा बेनो गाइखेर दौआ आङो आंनि फिसाला जानोबा आंनि फिसा जानोबा गाइखेर दौगौमोन आङो बे मालायनि फिसा बियो आंनि आंनिफ्राय जोनोम जानाय गथ' नङा बियो जाहो आं बिखौ आंनि गाइखेर जाहो आं बिखौ लाना थां मा फाग्ला बखिहाय बे हिन्जावालाय बे हस्पिटालाव नोंबायदि हिन्जाव नुवाखैमोन आङो मा गावनि गथ'खौनो गावनि गथ' नङा होननानै बुंदों सोरबा बेबायदि जायो नामा सोरबा बेबायदि खालायनो हायो नामा नों फिल्मफोरनि बायदि सानदों नामा गथ' सोलायनाय बेफोरबायदि जाया बेफोर हस्पिटालाव मिथिबाय नैबे नोंनि गथ' आरो मा हौवासा फिसाला बुंगासिनो फिसाजोआ गथ' नङा नामा बे गथ'आ नोंनिफ्रायनो जोनोम जाथारबाय मा जानला मानला बुङोहाय गथ' जोनोम जानायाव आंनो दंथारो बेनो नोंनि फिसाखा आरो मानो सोलायनांगौ जाखो आरो मा फिसा हिन्जावखौ नोङो फिसा होननानै सानाखै नामा नों बेबायदिसो टाइपनि मानसि नामा मा गावनि फिसाजो नङा होनबाय थादों गाइखेरफोरा माबार दौ नङाबा आं खिन्थु माबा दे डाक्टारफोरनो लगायना होगोन मिथिखा एसेबां बोसोर खामानि मावबाय आङो बे हस्पिटालाव नोंबायदि हिन्जाव मोनाखै आङो लोगो मोनाखै आं गावनि गथ'खौबो गावनि गथ' नङा होननानै बुङो माबायदि हिन्जावहाय नोंसा न'नि मानसिफोरा अबाव दङ न'नि मानसिफोरा नोंसाना बेना प्रेसारानो खर'आवसो उथिबायसो ना मासो ना मानसियासो बेबायदिखा अबाव दङ नोंसा न'नि मानसिफोरा आं जेबो मिथिया बेफोरखौ सोर न'नि मानसि सोर मा जेबो मिथिला आङो जायखिजाया बे गथ'आ आंनि गथ' नङा बे जालाहाय बेजों चेक खालामनांसिगोन बेखौ बे खायसे मानसिफोरा प्रेसार उथिखांनानै जानला मानला बुखि बेबायदि जादों नामा बिदि न'नि मानसिफोरखौ नागिरनोथ' बायजोआव बेसे गथ'आ गाबनो रोङिखायसो नङाबा मालायनि गथ'फोरा एसेबां गाबबाय दङ गथ'आ मोनजायाबाबो जेबो गाबाखै अन्थावथावनो रानि नोंसानि मानसिफोरखौ नागिरहैनि नोंना बिमाया प्रेसारसो गाखोबाय जानो हागौ खर'आव बुखिबाय थाबाय फाग्लि बायदिनो मोनथिखाथारगौ आंनि गथ' नंखाथारा बियो सोरबा नार्सआनो नोंनि गथ'आ गाइखेर दौ होनना बुंगोन आं फोथायगोनखि आंना हौवासासो जाखाथारनांगौमोन आङो मोनथिखागौ आल्ट्रासाउन्डआवनो नुखाथारदोंमोननो एसेबां खैबारबा आल्ट्रासाउन्ड खालामदों आङो हौवाखासोथारमोन आंनि गथ'आ माबायदि हिन्जावबा जानांगौ जाखो आंनि फिसा नंखाया बियो मालायनिसो सोलायनानै होफैदों बेयाव जानला मालानो दौआ आङो रावनिबो मालायनि फिसानो गाइखेर हेथ्रा सोरनि फिसा दौआ आङो सना अबाव रानि जोनोम मोनदोंनो जोंहा अबाव रानिया नों फोथायदों आरो बेखौनो आंना फिसालासो जानांगौमोन मिथिबाय सना बिसोरो सोलायदों आंनि फिसाखौ आंनि फिसा नङा बियो थै मा सोलायनो बेलाय बेबायदि जाया माथो जाखो फिसाजो जाब्लाबो जोंफोरनिनो फिसाना दे नों दुखु खालायबाय थानांला नों फिसाला जाजानो लुबैदोंमोन आंबो जेनेबा जाजानो लुबैदों दिनै फिसाजो दंखायोखाय सासे फिसाला मोनगोन बायदि बयबो आसा खालायो बेबायदिनो फिसाजो थाबा फिसाला लुबैयो फिसाला थाबा फिसाजो लुबैयो
सासे सानै गथ'खौ बेबायदि सासे फिसाला सासे फिसाजो सासे लुबैखायो दालाय मोनासै आरो माथो खालायबावनो मोनासै नङा मोनखादों मानो मोनाखै आंहा फिसालासोखा बबेनिफ्राय फिसाजो थाबायनांगौ उदैयाव थानाय गथ'आ हरखाबनो सोलायनो हायो नामा जेबो नङा आं बुंबायना आरो नेक्स्ट टाइम ट्राइ खालायलायगोन आरो माथो मा नेक्स्ट टाइम बिलाय खानि गथ' जोनोम होनो हाया आङो दे जेबो नङा दे बेफोर उननि खोथा दे मायबा मोनसे जागोन दे अबाव दा गथ' जादों नोङो रंजानोसो नांगौ माथो फिसाला खालायबाय थाखौ जेबो नङा दे आरो फिसाला लुबैदोंमोन मोनासैमोन इसोरा हरासै माथो खालायबावनो दा बेनो जोंफोरनि गथ' आरो नङा बे आंनि गथ' नंखाया आङो दोमां बेनो गाइखेर नङा नाङा आंनो लाङा आं बेखौ आंनि न'आव थांनाय नों रायज्लायहैनाय डाक्टारजों मा जामारनाय मा खालायदों बिसोर आंनि गथ'खौ आंना फिसालासो जानांगौमोन थांनाय डाक्टारजों रायज्लायहैनाय बिसोरनि मायबा सोलाय सोल' खालायदोंआनो सोरजोंबा फैसा लानानै मानानै माथो बेबायदि खालायोनो मानसिफ्रा थांनाय बिदि जाया बिदि मा जानला मोनला बुंबाय थादों नोङो मानसिफोरा खोनाब्ला डाक्टारफोरा खोनाब्ला रागा जोंगोन देलै जानला मोनला बुंनायनि केस माबानानै होजागोन मा गथ' सोलायनो बेलाय बेबायदि नङा नोङो मालाबा नायनायफोराव गोरोन्थि जाफ्लांदोंमोन खोमा आल्ट्रासाउन्ड नायनायाव जेनेबा गोरोन्थिबो जाफ्लांनो हानाय ना माब्लाबा मेसिनफोरा गाज्रि जानायाव आरो बेफोरथ' इलिगेलसोखा नोंनो सोर डाक्टारजों देखायनायमोन नोङो सोर डाक्टारजों नायजानाय बेफोरबायदि हौवासा हिनजावसा गथ'फोरखौ बेफोरखौ नायनो मोनखायानो थेवबो आं जेनेबा नों बुंबाय थानायखाय जेबो बुङाखैमोन आरो बेफोर खोथाखौ नाथाय बेफोर खोथाखौ रायज्लायनाङा जेलाव लांजागोन नोङो जेलाव थांजानो गोसो दं नामा आरो नोंनि लोगोसे आंखौबो लांगोन दा थेवबो आं नंगौखौसो बुंखादोंना बे डाक्टारा फिसालासो जागोन हौवासा गथ' दं होननासो बुंदोंमोन ना आंखौ आं बेनिखायसो बेफोरखौ बुंबाय थादोंमोन ना माथो बुंखौ आं बे डाक्टारा गोरोन्थिबो जाफ्लांनो हानाय होनना बुंदोंना दा नोङो बेफोरखौ बुंनांला आं बुंबावदों खेबसे आरो दिहुननांला दि नोङो गोरोन्थियावबो बे हस्पिटालाव दिहुननांला माबोरैबा जुदि नोंखौ जुदि बेबायदि इलिगेलि खामानि गथ' हौवासा आथोन नायदोंमोन होननानै मोनथिगौ सोरबा जुदि मोनथियो नोंखौ पुलिसाव लांखागोन आंखौबो लांगोन जेलाव दोनहैखागोन मोनथिखा बेबायदि जोनोम जायैनि सिगां आथोन नायनो मोना ना हौवासा हिनजावसा दा नों सिरि थादो बेनो जोंफोरनि फिसाजो बेनो गथ' जानायदोंमोन माबा गोरोन्थि जादोंमोन नों बेखौनो बजबना लादो सानबाय थानांला फिसाला उनाव नायबावगोन दे जों उनाव ट्राइ खालायबावगोन ना दालाय माथो बैसो जादों मायबा बालनि ट्राइ खालायबावगोन नोङो बोराय थिंगानो जाबाय मालाबा गथ' जोनोम होबावगोन आङो हौवासासो गथ' रावबो बुंबाबो फोथाया आंनाव फिसालासो दंखायोमोन आं मिथिखागौ आं हामलंलंबो जाखादोंमोन फिसाला जाबासो हामलं जाखायो आरो जोसैबोनो फिसाला जाबोला आंनो बेफोरखौ मिथिखादोंमोन आङो सोलायदों बिसोर फाखि दाग्राफोरा बे आंनि फिसा नंखाया बियो रेस्ट लाथ' नों दै आं डाक्टारजों एसे रायज्लायना फैनि माब्ला मा डिस्चार्ज होयो न'आव थांनो माला हागोन आंनि गासैबो साननाया दै जाजोब्बाय आन्धार दुखुन माने মানুহ আছে না নাইবা ৰাতিটো হৈছে দিচোন লাইট চাইট লগা নাই দেখোন মানুহ নাই না কিবা মানুহ আছে না নাই खोमसि माथो लाइट साइट लगायाखै हर गेजेरखाय लागायाखै खोमा दे उन्दुबाय खोमा কি করাই তারনি ফোনা চলিতো ইয়াতে বারান্দাত खुरा थयदि मानसिबा दंमोन ना गैमारा गथ'खौ गालांनानै रावबो जुदि नुवा बेखौसो सानदोंल' आङो अखाबो हासिगोन জলদি করা যদি কর থবি নাকি মানুহ দেখা পাব ক'বাত আৰু যাং বল ইয়াতে থম थयदि याते सरि दे रानि नोंनि मोजां सिकिउर नोंनि मोजां लाइफनि थाखाय मोजां फिउचारनि थाखाय आं बेबायदि डिसिजन लाबाय सरि रानि नोंखौ दोनलांसै गाज्रि मोननाङा दे आंखौ निमाहा हो रानि दे नोंखौ बे बारान्दायावनो दोनलांसै बे मानसिफोरा बिसिनि बिगुमाया नुबा नोंखौ लांफैगोन दे रानि दे जोंफोर थांसै नोंखौ बेयाव दोनसै दे रानि बिराद बिखाखौ खामग्लिनाय बायदि मोनदों आं रानि नोंखौ गालांनो गोसो गैयामोन थेवबो गालांसै नोंखौ गेजेर नायफैगोन ने जोंफोरो नोंखौ लानो गोसो दंमोन आङो फिनो नाथाय आं हानाय नङा नोंखौ गालांसै रानि दे थांसै जोंफोरो मोजाङै थादो रानि गाबनाङा दे रानि दे थांसै दे गाबनाङा रानि दे गाबनाङा थांसै जोंफोर दे गाबनाङा दे गाबनाङा खुरा थयदियक खुरा